हेलो एवरीवन गुड आफ्टरनून मैया आङो मोनसे भिडिअ होदोंमोन नै बेवहाय माने सानै हिन्जाव मोनसे रायलायनाय भइस रेकर्ड जिथुनाखि ओरैजाय सावथालफ्रा जोंनि बर'खौ सासे मानसि गावथारबाय माबाय होननाय दा बेखौ बे बाथ्राखौ आं मैयानो बुंखादों जे रेकर्डआ बेसेबां सैथो बेखौ मिथिथ'वा जिखुनु माने रेकर्डआ सैथोब्ला एसे साननो गोनां बाथ्रा बेखौसो आं बुंदों जे गावथारबाय नंमारगौ होनना बुङाखै মই যোৱাকালি এটা রেকর্ড দিছিলো ভয়েস রেকর্ড সাঁওতাল আদিবাসীয়ে মানে আমার বড় মানুষ এটা মারিছে বলে আমি শুনিছো বুলিহে মই কৈছো হা শুনিছো বুলিহে কৈছো কিন্তু মারিলে ডাইরেক্টলি মারিছে মারা কারণে আমিও মারিম বলে মই এটু ভিডিও বনা নাই হা মই মানে জাস্ট হয় না নহয় সুধিছো কাৰণ সোশ্যাল মিডিয়াত ভাইৰেল হোৱাটো মই দেখিবলৈ পাইছোঁ এইকাৰণে মই এই ভিডিঅ'টো বা এই ভইচ ৰেকৰ্ডটো লৈ পেলাই মই মানে এটা এডজাষ্ট কৰিছোঁ যে মানে সোশ্যাল মিডিয়াত থ্ৰুদি সুধিম চবকে হা কথাটো হয় না নহয় কিছুমান কমেণ্টছত জনাই দিছে হয়ও মই য'ত ঘটনা হৈছে সেইটো জেগাত ফোন কৰি পেলাই মই সুধিছোঁ তেনেকুৱা কৈছে আৰু কিছুমান কৈছে নহয় নহয় ফেক নিউজ অ'কে ঠিক আছে যদি নহয় মানে হয় বলে এটাহে আহিছে কিন্তু নোহোৱাটো বেছি হ'ব পাৰে কাৰণ ময়ো ইমান আশা পাতা নাই যে এইটো মানে হ'ব বুলি বা আৰু হ'বই নালাগে এনেকুৱা যিটো আপোনাৰ আমাৰ এই 6 জনগোষ্ঠী যিটো এছ টি ডিমাণ্ড কৰি আছে এছ টিটো ডিমাণ্ড কৰি থাক কিন্তু আমাৰ বড়ো লগত বা মাত্ৰ এটা জাতিৰ লগত বা এটা কোনটো বা মানুহ লগত কাজিয়া কৰিব দৰকাৰ নাই বা মাৰপিট কৰিবলৈ দৰকাৰ নাই হয় না নহয় মই এইটোহে কৈছোঁ বা এইটোহে অনুৰোধ জনাইছোঁ চবকে কাৰণ जोङो गावजों गाव दावहा नांनानै लाब गैया मुलाम्फा गैया नाथाय समस्या जोंखौ थासारिया जोंखौ थिनगासिनो दं जे एसेबाबो गोख्रों जानानै थानो थाखाय भइस रेकर्डखौबो जों शेयार खालामनानै दोनखानाया मोजांबो होननानै आं सानदों नाथाय साननोबो गोनां बेराफारसे नङा होमबा दा बेनिखायनो आं बुंदों जे थेवब्लाबो मैयानि दिनाव जे नंगौ नङा जोङो माने आङो कुइसनसो खालामदों जुदिहे नङाब्लाथ' नङासै नङा होननानै जों होफिननो गोनां जागोन भिडिअखौ आरो नंगौब्ला माने बे नंगौआनो जालांगोन मानोना किसुमान मोनफ्रोमबो बाथ्राया नोजोंसो थांजोबो डाइरेक्टलि नोंथारगौजों थाङा नोजों थांजोबो नालाय बेखायनो हुसियार जाना थाखानायाबो मोजां जोङो नङा होमबा जोङो जिथुनाखि जोङो जायगा जायगा जोंनि बर'फ्रा बेंजानानै दङ नैबेफोर माने बै बिथांमोनजों बेंजानानै दङ जोंनि दा बिरोधी पार्टी होनना बुङो नङा होमबा बिसोरखौ बिथांमोनजों जों बेंजानानै दङ बेफोर माने हुसियार जाना मोजां एसे साइड जानानै थानायफ्रा मोजां जाखां लोंखां नङा होमबा बेफोरनि थाखाय सांग्रांथि होनायाबो जों मोजां आरोखि दा बेखायनो जाय हक जोङो एस टिखौ जों 6 जनगोष्ठीनो जेब्लायबो होनो हाया आरो हानाय नङा नांगौबा थै जिउ बावनांगोन जोङो जोंनि होबथानांगौ होबथाथारनांगोन जोङो जेरैखि जायाबाबो जोङो थाखानाय बे नंखाय जोंनि 6 जनगोष्ठीयाव जि दङ बेखौ जों आरो रानबावनो हाया मिथिबायना जुदि रानथारनो गोनां जायोब्ला जोङो न' बड'लेण्ड न' रेस्ट होननानै जों सोमावसारफिननो गोनां जागोन जोङो बड'लेण्ड डिमान्ड खालामफिननो गोनां जागोन जोङो गोनांथि जायोब्ला आखायाव हाथियार हमनो गोनां जागोन अस्त्र हमनो गोनां जागोन नंगौना नङा रायजो राजाफोर जोङो बेखौ गोख्रों जानानै थाखानाया मोजां बयबो बेवहाय माने नों फावसायनो मोना आंबो फावसायनो मोना थै थां जोङो जुजिनांगोन नङाब्ला जोङो